गाननायाव खामखायो नै दा बेखौ जोङो सावबाय सावनानै बयामाव सोसिगोन। गुड मर्निं लोगोफोर आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बयखौ बरायग्रोनाय जाबाय। बहुत थान्दा आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेलाव नुनानै। ओमफ्राय बे जाथाया जादों सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय धेकियाजुलि बाथासिफोराव जादों आरोना। स' ओरैबायदि सोमोनांथाव गिथावना जाथाय आरोना बेयो लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो माबायदि जाथाय जानाय। सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों। नोंथांमोना दान्दिसे नायनांगौ। स' सासे उन्दै गथ'आ माने ओंखाम जाखांनानै आखाइ सुनो थांनायाव माने मासे सिखिरि बादों जाहैबाय गथ'नियाव। ओमफ्राय बियो गथ'आ सिखिरिखौ होखारना बुस्रानायाव डाइरेक्टलि अर खामदों जाहैबाय आरोना। जोबोद सोमोनांथाव माबायदि अर जोंथावना आरोना लोगोफोर। बे मोनसे जोबोद सोमोनांथाव जाथाय आरोना लोगोफोर। बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथावनो नै गाननायाव खामखायो नै दा बेखौ जोङो सावबाय सावनानै बयामाव सोसिगोन। लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना ला जाहाथे गोदान गोदान भिडिअ नुबाय थानो मोनो। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। गामिनि नायगासिनो दं नै इसोर न'खरनि गोजा। आरो मोनसे खोथा लोगोफोर उन्दैनिफ्रायनो माने गोदो आबै आबौनिफ्रायनो जों मोनबोबाय थानाय बेफोर खोमसि फोथायलायनाय माने दायनि बायदिसिना जों नुलायबोगासिनो माने खोनाबोगासिनो आरोना बेफोरबायदि जानाय। ओमफ्राय नै दिनैबो जों बे धेकियाजुलियाव नुफिननो मोनबाय आरोना। खोनानो मोनबाय माबायदि जाथावना आरोना। जोंबो मेगनजों नुफेराखै अब्लाबो माने जोङो मोनसे सानखांदों आरोना। माने आंबो एसे सोमोनांदों खोनानानै। स' नोंथांमोनाबो एसे सोमोनांदों जानांगौ। नै खामजोब्बायना बियो। खालामदोंना खालामाखै मिथिया आरो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। स' आं बारा गोलाव बानायबाय थाला भिडिअखौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर। बाय बाय।